Bangla. Bini 48 korom sarani cuak dram pano pai thanai. Tohono cuak pai ke pai Bangla Chin borok no. Tamni ka Chin borok ni bukhau jip habja. Jip pai ke hab. Jepuru tofani bagai koksa aburu chungno bukhuk muthupna nayo. Aburu chini jip habo bukhawo. Jepuru chini busaputai rok ni bagai chung kok sana nai. Chini bukhuk muthupna nayo. Chung kok ma saya pur ke chin bukhak kamu. Sal busuk paine ba. Nini oro busuk rang tomai. Nungje tini tiprasano paina nayo. Oje paina nai ni sarok nono rok sendi. Hani bagai kok ka sakano rok ne. Lak borok Tripura Tiprasa rok pata jaga keri nijeni bumung kuno keri. Norok apa ni bagai kok thaja dati saka ni sendi. 5 বছর এমডিসি ইনখা 5 বছর এমএলএ ইনখা 10 বছর এমএলএ ইনখা ওয়াইসানা কক সাকা তিনি ওর যারা চরাই বড় থুন তংনাই রক বড় কাই বিসিয়া 10-15 বছর হুনকে বড় কলেজও কাবাই নাই ইংলিশ বাই রোমান স্ক্রিপ্ট বাই जों পরীক্ষা আসুকনা মুজুমু নি বড় সাপনসে বাংলা বাই মা সিনাই সাইমানি দং বাংলা বিসিকে মার কম মানাই বাংলা বাই কাহাंके শুদ্ধ খাই সিবাইয়া তখন মা সিনে বাংলা বাই তামনি হিংকাই जों दाबो जे चिनि लिडार अक्रा खतर हुनि तंनाय रक जारा चेरो आसुबि तंनाय रक जारा पोस्ट पावर तंनाय रक चिनि डेभलपमेन्ट नायानि बागै जों कक साना थांखायनो जोंनो कम्युनेल गनाय किन्तु परक जेफोर कक सा चिनि तिप्रासा जारा आरो तंनाय रक परक कुनो कक साइमिया तामनि बागै निजिनि नुखुं निजिनि पकेट तुंग्रुना बागै যদি সে जों जेकुनु पार्टी खाइबो कक बाक्साल नि माइ हांगाय जों सारा जीवन अबहाय थानाय अलद्रि हाइके बुकुर खुबजाकनाय हिननाय जोंहाफोर बचुक रियां रकनो बांग्लादेशी हिनजाकनाय जोंहाफोर बचुक खोना त्रिपुरा जातनो हिननाय आबुर बचुक चुक ओंखाय जों बुफोर कक सानाय बुइनि बरक जोंनो बांग्लादेशी हिननाय मुसुक सिकक हिननाय हा करै होननाय उग्रपन्थी होननाय जंगी होननाय आफोर बस्तु ओंखाय बुफोर कक सानाय राजनीति तामनि बागै खायनाय जायासै हिनजागै दङ ओंखाय राजनीति खायो नगा आसुबै दंथं आमहाय बरफ्राव रां बाय जवाब बायसे बायनानै जोंनो आसुक दाखलाय निन नग गारि गुरा बिल्डिं दैमानो तिप्रासा ओंखाय अ जागानो जागा दिनै जारा अरो बुरा बुरि फाइनेर नरक चाकरि खायनानि बा नरकनि स्कुलाव फरायनानै बागै दं नरक तिनि पार्टीखौ हिमिया बा तिप्रा मथा बा बुबाग्राना हामजागै फायजा नरकनि बोसानि बागै नत फाइबले बे चिनि बोसानि बागै जों कक सानानि बागै जों तामनि केबें अवसानि जों बरकनि थागि नन मनु छलेंटानि बरक 48 korom sarani borok nono leader sanamka nono budri paire dohoka o jaga nung kok se saimia nini area ko tamo mi tong nung kok se saimia ken nung aro nono achero nung asubui tong nung chin bagi tam khaika jepru ang assembly wo jepru bidan sabha wo kok sana bagi norok ni bagi ang khorang tisa bidan sabha wo proshno tan khrai jabu tan khrai nai sabo norok ko siwina rdi नरक नि बागै कक सानानि बागै चाइटक मानिसे प्रश्न तानि रजागो तापस कामो तानलाय खांथे नायलायनाय हैसे तिप्रासानि बागै हामजाबो तिप्रासानि बे ककसाव तिप्रासा तामो मुजुं तिप्रासा तामो बाय सैना मुजुं तिप्रासा नि बखाव तामो तम नरक आबो बुजिना से नाया सिना से नाया तिनि नों को परक न रमान स्क्रिप्ट बाय सिरिलिया खना नों सानाय अ मुइता सादि खना नों सानाय रिंनाय ताकान्दी सनि सानाय रिसाता सरदि आफोरबो जों जुफाय दंसिनाय हैदे आं बगिनो दिनै तिप्रासा दाखुकताय बुकुक संनि थानायानि गयमु दिनै जारा फायनाय बरक बुजिवै फायगा बरक भबिष्यत नाहरै फायगा किन्तु जारा फायाबो दंनाय र बरक न बुजि रोंनानि चिनि दायित्व हयतो जत बरक आनो हामजागि आंनि तिप्रा मथा फाया आंनि मानखाना बिया बुबाग्रानि नाहार मुता हामिया याबले
बुबाग्रा राजबारी याखरी राजनीति वो अंखरै तिप्रासानो थोखी जानाय हिंदो फायाब्ले तिप्रासानि बागै कक साबै बाहायगे जतनो थानसा खाय कक बाक्सा खाय चाबै निजेनि मान थाइनो सारनाय आबुनि बागै से चेष्टा चाटुबि दं अर गोबांमा बरकनि पाट्टा कागज दं मैमानना किन्तु पाट्टा जागा सिनिया ब जागा दिनि जागा ननो सिनि वैरो जागा गोबांमा बरक पाट्टा एप्लाइ खायजाक दंना किन्तु पाट्टा माया गोबांमा बरक बुरा बुरि पाट्टा रोजाक दंखना किन्तु बसर बसर धरे बुरा बुरि पाट्टा माया अकक रकनो जों कक साना थांखांखाय जों जाया होननाय हिनजावो कक बिसिता सारि कक कम सारि नरक बाय आं थांगै नरकनि पार्टियाव आं थाङै हाम उनको खांखाय आं गाहाम थांसैनाय हैजा जरा दंसोनि जों कक साया होनखाय जों ताइ जरा मांला अबहाय जरा ताइ बार बार फाइग्ला बुबाग्रा तत्रा जिरिक जिरिगै न खुब याकरै अबहाय के दफा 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 हिसाब खाय दंमोनि बनो लगेर लाय आं जों ताइ बन नेता नो लगेर नाय जे नेता चिनि बिरुद्धियाव मांसे कक साइ दं दिनै जारा चिनि तिप्रासा नेता कतर कतर तमनाय रक बरकनो सोंनि नायले नरकनि बुसा अकक बरकनो बरक तामबाय सिना मुसुं होननाय बरक सानाय जों देबनागरि बाय सिरिनाय जों हिन्दी बाय सिरिनाय बरकनि बुसा जत्त इंलिश मीडियम सिना से नांगिया होनखाय रां दङ परिमानो ए अबंखा राजनीति आमाखै नरकनि थानायानि कयमु गाहाम हामिया गाहाम के खुनजो कासुमै मखल फियावै गाहाम के नायदि साबुनि बागै कक सा साबुनि बागै कक साया नों रां कामाय खायनानि नु हुंखाय रां कामाय खायदि पियाबा दफानो फालै रां कामाय दाखै आसुक नं सिदं जारा तिनि फायनाय बरकनो बेलाय बेलाय गाहाम खाबाय खोबाय आं लामसगो नरकनि बागै 24 घन्टा एभेलेबल दंमाया फनो आं नरकनो कग्रिखा गाहाम हामिया समयले नरकनि बागै आं बासानाय होननाय आसुक साविना आंनि कक अरनो मथाका दिनिनि जारा फायनाय बरकनो ताइबेसा लामसगै जारा दिनि चिनि अल लिडारशिप आसुकजा चिनि सिनियर हयते चिनि बुरै बदलनि हयते चिनि जारा लोकेल दंनाय बरकनो ब बेलायके हामबाय मारियो तामनि हिंखाय गाहाम हामिया आनो खबर रिवै गाहाम हामिया पारानि बरक रबाय बाक्सा कथावै तमनि बागै ताइ कासा लास्ट कक जोंबाय जों कुनु दिनो अर तावालायदि जोंबाय जों कुनु दिनो अर बखाता खेकलायदि बजे कुनु पार्टी इंनि मानो बजे कुनु धर्मनि इंनि मानो बाक्साखाय दंखांखाय कक बाक्साखाय दंखांखाय बुनि बरक जोंनो किरिजागनाय बुनि बरक सिन कक मा खानानाय आसुक सावना आं कक पाइदा हामबाय बेबायदिनो हामबाय